गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बावैसो साननिफ्राय बिटिसि काउन्सिलनि हेंथा हानजा बिपिएफआ सानजानिफ्राय सोनाबसिम आरो साहानिफ्राय खोलासिम लोब लोब रायजो राजाफोरखौ लानानै गावसोरनि बिसायख'थिनि मेल मिटिं आरो जयनिं सेरेमनिफोरखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों बयबो नुबोगासिनो दङ। थांनाय 7 खालार खालि मुसलपुरनि मेदाकादआव खुंफुंलांनाय जयनिं सेरेमनियाव इउपिपिएलनिफ्राय 420, जिएसपिनिफ्राय 216, कंग्रेसनिफ्राय 5, बिजेपिनिफ्राय 11, तृणमूल कंग्रेसनिफ्राय सासे, गोदान सोद्रोमा हिसाबै 56 आरो ससियेल वार्कारनिफ्राय 22 गासै 731 सा मावथि सोद्रोमाफोरखौ ग्रोम ग्रोमै रंजा बाजा सोलिबाय थानाय इएम राकेश ब्रह्मनि बिहाबनिफ्रायनो हरखाब बिपिएफआ बिपिएफनि फालिखौ गानहोनानै इएम राकेश ब्रह्मखौ उन्दुनो हायै बायदि खालामनानै बिथाङा सानैसोल' सुबुंखौ लानानैब्लाबो फटका गावनानै प्रेस मिट होनानैब्लाबो गावनि गोहोखौ दिन्थिनो नारा नाथा नाजानानै खर' गुदुं फुदुंनाय बायदि फिन मैया सुक्लाय सेरफां समस्थियाव नावकाटानि कमिउनिटि हलाव गासै गोदानै 1279,000 सुबुंजों जयनिं सेरेमनि हाबाफारिखौ खुंफुंलांनानै बिपिएफआ फिन इउपिपिएल आरो बिजेपिखौ समखिखांहोफिनबाय। लोगोसे बे हाबाफारियाव मोनसे समनि बारग' इएम इमानुएल मुसाहारि बिथाङा बिजेपि दोलोखौ गारनानै बिपिएफ दोलोनि जयनिं सेरेमनियाव बाहागो लानानै बिथाङा बुङोदि आथिखालाव बिटिसिआव गाव हारसिं खामाय जेबो गैया, जिर'। गोदो बिपिएफनि समाव फरेस्ट आरो लेन्ड रेभिनिउ थामहिनबा हाग्रा बिफान आरो हानि खाजोनाखौ बिटिसि सरकारा गावनो बाहायनो हादोंमोन, नाथाय आथिखालाव बियो जिर'। बेजों लोगोसे बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बिटिसिआ दिनैसिमबो स्क्रिप्ट जादोंना जायाखै बेखौनो बिथाङा सन्देह दं होनना बिथाङा रोखा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। मानोना सम सम प्रमद बर' बिथाङा खाबु लानानै बुंनो नागिरो दि जाय बिटिसि सुक्तिनि बायदिब्ला बिटिसि ओनसोलनि सुबुं नङा होनना बिटिसि एकर्डआ बुंदों, बे सुबुंखौनो बिटिसिनि थागिबि होनना बुंनो नागिरनायखौ नुनानै बिथाङा बेबायदि सन्देह जादों होनना रोखा खालामनानै होयो। बेराफारसेथिं बे समस्थिनिनो मोनसे समनि बारग' इएम गणेश कछारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि प्रमद बर'नि मिसलिया सरकारा जेराव नावकाटानिफ्राय गरेस्वर सारियालिसिम टेक्साय थांनाय लामायानो सुइजारलेण्डनि लामा, बिबार खालामनायनि सोलायै हाब्रुजों बुंफबनाय, 75,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होनना 10,000 रां होनाय, लामा दोंसे खालामै, दालां गंसे लुनो हायै, मेडिकेल गंसे फसंनो हायै, कमिउनिटि हल गंसे खालामनो हायै, थारैनो जेथिंबो जेबो गैया होनना बिथाङा गोख्रों रावजों इउपिपिएल सरकारखौ सोंखारियो। लोगोसे बिटिआरखौ मोनसे काल्पनिक सोदोबसो होनना बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायना होयोदि दिनैसिमबो केलेन्डार आरो बिटिसि सेक्रेटारि अफिसनि गेटआवबो बिटिआरखौनो लिरनो हायाखै, बेखायनो बिटिआरआ मोनसे काल्पनिक खब्दसो होनना बिथाङा रोखा खालामना होयो। दिनै बनसुआ बिटिसिआव 5 बाजिनिफ्राय मोनानि 5 बाजिसिम बन्द फोसावो। थांनाय अक्ट'बरनि 7 खालार खालि अदालगुरि इन्दिरा गान्धी मिनि स्टेडियामाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ लोब्बा लाखिनानै मोनसे सुबुं गौमा खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनानै अक्ट'बरनि 5 खालार खालिनो एसपिनिफ्राय एनअसि मोनखांनायनि उनावबो नाथाय बिथांमोना डिसिनिफ्राय एनअसि मोननो हायैखौ लानानै भारत संबिधाननि आर्टिकेल 19 दफायाव लिरनाय थानाय बायदियै सोमावसारनायनि मोन्थाय आरो गाव हारिनि गांनाय उखैनाय नासयजानाय बाथ्राफोरखौ बुंनो हानायनि मोन्थाय, बेखौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनि इनस्टिगेटआव पलिटिकेल बायास जानाय भायलेसन खालामनायनि हेंथायै दिनै बिथांमोना फुरा सानसे फुंबिलिनि 5 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 5 बाजिसिम बिटिआरखौ बन्दनि खौरां फोसावना होयो। लोगोसे रायजो राजाफोरखौ बिथांमोना हेफाजाब होनांगौनि थाखायबो खावलायनायखौ सुलुङाव फोरमायो। थांनाय 2022 मायथाइनि 24 फेब्रुवारि खालार खालिनिफ्रायनो रासिया आरो इउक्रेनआ दावहायाव बारसोमनानै दिनैबो बे अरखौ मोन्नैबो हादोरखौ मोननो हायै समावनो आरो फिन पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव जानाय गिलु बालु मोनसे दावहाया आरो फिन मुलुगनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां खौरां जानानै फैबाय। मैया हामास उग्रपन्थीनि गाग्लोबनायाव साननैयाव 1,000 सुबुं थैखांनायनि उनाव आरो फिन 10 जन नेपाली फरायसाफोरनि जिउ गोमानायखौ सुलुङाव फोरमायो। आरोबाव सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा इजराइलजों दङ होनना गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे मुलुगनि गोहोगोरा हादोर आमेरिका आरो रासिया हादोराबो इजराइलजोंनो थानाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायसेयावबो उग्रपन्थीया 5,000 रकेटजों गाग्लोबखांनायजोंनो गोजोन थायाब्लासिनो 50,000 रकेटजों गाग्लोबनाय बाथ्राखौ फिन मैया सुलुङाव रोखा खालामना होयो। थांनाय 24 घन्टायाव बिहाराव मैया गोदानै गासै 22 सुबुं थैनायखौ लानानै बिहारनि सीएम नितीश कुमार बिथाङा मैया साफायाव 4 लाख राङै अनसुंथाइ होनायनि खौरां फोसावो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भजपुरनि सनमुंनि दैमायाव 4 हिन्जावसा गथ'फोरा मबाइलजों सेल्फि लानायाव गोग्लैनानै गबना थैनाय आरो पाटनायाव 3 गथ'फोर दुगैनानै गबना थैनाय सुबुंफोरनोबो बे अनसुंथाइखौ होगोन होनना बिथाङा सुलुङाव रोखा खालामना होयो। बेराफारसेथिं बिहारावनो सासे एक्सिडेन्ट जानानै थैनानै थानाय गोथै देहाखौ सासे ड्राइभारजों लोगोसे सानै हमगार्डआ केनेलथिं गारहरनाय जाथाया बिहाराव गोबां भाइरेल जानायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव सासे ड्राइभार आरो सानै हमगार्डखौबो सासपेनसन खालामनाय जाबाय होननाबो सुलुङाव लोगोसे फोरमायो। मोनसे सोमोनांथाव रादाब, मैया उत्तर प्रदेशनि सासे 27 बोसोर बैसोनि सासे लांसुनि आखुनि सुबुङा गावनि 7 बोसोर बैसोनि बियादै फिसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनो नाजानानै खारखोमानानै थानाय बिथांखौ मैया गाजियाबादनि पुलिसफोरा हमनो हायो।
हायो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पुलिसफ्रा जेब्ला बिथांखौ जेलाव लांनो थाखाय मेडिकेल खालामनो लाना थाङो अब्ला हरखाब पुलिसफोरनि पिस्तलखौनो सेनानै उल्टा पुलिसफोरखौसो गावहरो नाथाय खाफाल मोजां लांसुनियानि गुलियाव सासेबो पुलिसखौ जोखोम खालामनो हायाखैसै नाथाय जोबथायाव पुलिसा बिथांनि आथिंखौ थोंसे गावख्लायना ट्रिटमेन्ट खालामबाय थादों होननाबो सुलुङाव फोरमायो बेजों लोगोसे आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै आंनि रादाबखौ थारैनो नोंथाङा दिनैसिमबो साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों।